नोंलै बे सिख्लाफ्रा बे फैसा थाखा गोनां खिलाया जायो नामा फाग्ला बर' सिख्लाफोरनि आखल माथो बुंबावनो फैसा थाखा नुबा बांगाल हारसाजोबाबो आइथिं फारनै गैयाबाबो हाबा जागोन बिसोर आरो बिलाय खामानि बावलायसो साबस्क्राइब खालामना हो नोंथांमोना जोंनि बे MDB कार्टुन चेनेलखौ आरो बेल आइकनखौबो अलाव थुनानै हो जाहाथे जोंनि गोदान गोदान भिडिअखौ नोंथांमोना बयनिबो सिगां नुनो मोनो ओइ आसोल मा खामान्द' जागासिनो दंब्रा फेसबुकआवलाय फाग्लानि एकदमबारे फेसबुक बोखोबानो नुलाबायो मा खामान्द' मा माथो जामारदोंब्रा जानोलै सोरबा खामान्द' साख्रिसो मोनखो ना माखोथाय बिदि नङा र' बाथ्राया आं खोनानाय मथे माबा भाइरेल जादों होननासो खोनादों जानोलै आंबो लान्थामोन रायलायनायखौसो एसे खोनादोंमोन हा माबोरैथो भाइरेल जादोंमोनलाय नांखौबालाय आंबो बारा मोजां मिथियालै आं फेसबुकआव नुनाय मथेथ' माबा सिख्लाफोरा माबा खामान्द' साख्रि नांला माबा खामान्द' हौवा नांला होनना बुंलाबायनायसो खोनालाबायदो आरो नुलाबायदो खामान्द' हौवा नांला ना मा होनदों थै फैसा थाखा गोनांखौ लायाबालाय सोरबायदि लानोब्रा बे सिख्लाफ्रालाय आंबो फेसबुकआवसो नुलाबायदोलै माबा खामान्द' हौवा नांला होननासो बुंसोलाबायदो सिख्लाफोरा हा मा जादोंथाय मोजांबो मिथियालां थै बे सिख्लाफ्रा थगायदोंलै बे सिख्लाफ्रा बे फैसा थाखा गोनां खिलाया जायो नामा फाग्ला बर' सिख्लाफोरनि आखल माथो बुंबावनो फैसा थाखा नुबा बांगाल हारसाजोबाबो आइथिं फारनै गैयाबाबो हाबा जागोन बिसोर आरो बिलाय खामानि बावलायसो मा सानदों नोंलाय है नों बुंनाय खोथाया नङा नोंमारगौआनोलै बेखायनोथ' आं कामान्द' लानो प्रेक्टिस खालामगासिनो दंब्रा फुङाव मिथिबाय ए साला सुवादा बेखायनोथ' फुङाव खारगासिनो दंब्रा साला सुवादा आंखौ खबरबो होलायबावा है आंबो लागोनब्रा कामान्द' साख्रि है आंखौबो खबर होब्रा आंबो खारगोन ना थै नों बायदि रानथिंथिं बडिबो गैया माबो गैया लर पय गोथै थैयानो कामान्द' साख्रि मोनो नामाब्रा थै जाम्बालाय मोनालै नोङो ए लोगोआ बिदि जायो आरो है जानो